गाखोनायखौ नै हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय न्यू अनदर ब्लॉग स' लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो गसाइनाव मोजाङै दं जानांगौ लोगोफोर आंबो मोजाङै दं स' लोगोफोर आं दा मोनसे जायगायाव थांबाय दङ सासे लोगो फैबाय दङ उदालगुरिनिफ्राय स' बिथाङा दिकेजुलि स्टेशननिफ्राय फैदों जोंनि दलाइबिलि स्टेशनाव फैगोन दा आङो बिथांखौ माने दलाइबिलि स्टेशनाव लायनो थांबाय दं बेजों लोगोसे लायनो थांथावथाव लोगोसे रेमब'जोंबो राइड खालामैया गोबावानो जाबायमोन माने दिनै लोगोसे माने रेमब' बिथांजों लोगोसे राइडबो खालामगोन आरोना स' लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनै भिडिअआ एसे मोजां जागोन स' दा दिकेजुलिनिफ्राय सोर लोगो फैबाय दङ बिथाङा दा मोनफैबाय आङो शेयार खालामगोन नोंसोरनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि लोगोफोर आं दा राइडआवहाय सिदा लाखानोसै स' लोगोफोर नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ ओरैजा माने लामाया बिराद मोजां आरोना हाइफाइ ओमफ्राय आङो जुदि सिदा थाङोमोनब्ला एकदम लामाया बिराद गाज्रि দাদা এই ৰাঙা চকৰ SBI বেংকটো ক'ত আছে আৰু এইটো কি বুলি কয় মংগলবাৰীয়া ইয়াৰ পৰা চিধা ইটা কলা ওলা ৰাস্তা পাই যাব না এইটো ৰাস্তা আৰু আগত যাব লাগিব না SBI বেংকটো মিনি বেংক নহয় SBI दा आङो स्टेसन मोनसिगोन आरोना लोगोफोर दा नै हारसा गामियाव दङ स्टेसन खाथि गामि गामि थांगासिनो आरोखि ओइ टमटमाबो स्टेसननिफ्राय फैदों जानांगौ माने फार्स्ट टाइम दै दिनै आङो बे लामाजों फैफेराखै नङाबा सिदा आं ओइ सैबारि जानासो फैयोमोन डाइरेक्टलि टपिया ट्रिप ओंखारफैबाय आङो टपियाव स' लोगोफोर जोंहा उदालगुरिनिफ्राय समायना नाफार्टि ब्लग इउटुब चेनेल अनार बिथाङा फैदों आरोखि बेरायनो दा आङो माने बिथांखौ लांफैदों स' बिथाङा दा सफैना दं जानांगौ लोगोफोर नेबाय दं जानांगौ आं माने बिथांखौनो लांनो फैदों आरो लोगोफोर दा मोनफैबाय खिन्थागोन आं नोंसोरनो मालाय न'आव साबसिन नांथारा आंलाय आयौ लामाया मा ओरैबो बैद' गाज्रिखा केमेराया मावग्लुंजोब्बाय दा मोनफैबाय आङो लोगोफोर जायगायाव लोगोफोर आं दा दलाइबिलि स्टेशनाव दंफैयो जाय बिथांखौ लांनो फैदोंमोन स' बिथांनि मुङानो जादों सोमखोर बसुमतारी ना ओमफ्राय बिथांनि इउटुब चेनेलनि नामानो जाहैबाय खिन्थादोब्रा दे नोंनि खुगाजोंनो आंनि डाइरेक्टलि बुंनोसै आरो आङो आंनि इउटुबनि नामा समायना नाफार्टि ब्लग 3 आरोना लोगोफोर स' आङो सोरनोबा सेयारबो खालामहरखादोंमोन दा माने आङो बिथांखौनो लांनो फैदों आरो माने बिथाङा जोंथिं बेरायहैगोन आरो ओरैजा सैजौसा बेरायनोसै बेखौ अरुणाचलाव लोगोफोर दा जोङो दलाइबिलि स्टेशननिफ्राय ओंखारलांनोसै एसे खामानिबो दङ माबायावहाय राङास'गाव दा ओरैजा जोङो हारसा गामि राङास'गाव हाबलांबावगोन आरोना दा माने बेनिफ्राय ओंखारनोसै लोगोफोर ओमफ्राय ओरैजाबो भिडिअ लागोन स' नोंथांमोना नुगोन आरोना भिडिअखौ बेयावनो दोनथ'वा हजों थांनासो दोनथ'गोन बेनो जाहैबाय नै खासिबारि एखेबारे हाग्राबारि गेजेर मोसा थाग्रा लोगोफोर ओरैबायदि नायनाय जायगा दंफैयो स' लोगोफोर बे जायगायानो जाहैबाय जोंनि अरुणाचल सिजौसानि एसे सिगाङाव फैनानै दफ्लाफोरनि फेस्टिभेल जायो ओइहाय फेस्टिभेलनि हेलिकप्टार बाग्रा जायगा दं ओइहाय बिनि एसे ओरजा फैनानै बे खासि हाग्राबारिया बेयाव आरोना लोगोफोर ओमफ्राय बेजों लोगोसे ओरजा नाहरनो हागोन समायना रमायना हाजो सोमखे लोगोफोर वाव ओरैबायसा मोजां नांदों लोगोफोर ओमफ्राय आंबो बेयाव फैखायाखैमोन बेरायनो ओमफ्राय बेजों लोगोसे दिनै समायना नाफार्टि ब्लग 3 जोंहा फंबाय फैदों स' बेखौ आं माने बेरायनो लाबोदों आरोना ओरैजा ओमफ्राय दा जोङो सैजौसा दालाङावबो थांगोन जिथुनाखि सैजौसा दालाङावहाय ओरैबायसा दा पिकनिक स्पट बायदि जाना दं बिराद इन्ट्रेस्ट बिराद मानसिफोर फैयो दा एक्सुवेलि जोङो माने सिगाङाव फैना दंफैयो आरोना ओमफ्राय नोंसोरो ओरैजा जिरि जिरि दै बोहैनायखौ नायनो हागोन लोगोफोर ओरैबायदि मोजां नै
ओमफ्राय लोगोफोर नोंसोरबो सोरबाफोर बे जायगायाव फैनो लुबैदोंबा फैबानो जाबाय जोंथिं बेरायनो आङो नोंथांखौ निस्सय बे जायगायाव बेरायनो लाबोगोन आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजांखा आरोना लोगोफोर जायगाया एकदम दिदोम सान्थि गुसु गुसु बार बारनाय लोगोफोर वाव दा बुंसै लोगोफोर स' लोगोफोर BM राइडारनि मबाइलखौ आं लादो आरोना दायो BM राइडारा आंखौ ब्लग बनायनो होदो ओमफ्राय बनायबाय थानोसै आरोना नै नायदो आरोना BM राइडारनि गाखोनायखौ नै वाव नै सल' दायो गारिया मा खोखांबाय ओमफ्राय जों थांबाय थानोसै जाबायना जायगायाव ना लोगोफोरा लोगोफोर जोङो बै बे जायगायाव दंमोन ना दहाय खासियाग्राबारियाव दा जोङो सिजुसा दालाङाव सफैबाय नै लोगोफोर सिजुसा दालाङा बेनो दा एक्सुवेलि बे दालाङावहाय थांनो होला आरोना लोगोफोर ओरैजाय टप स्र' सिराखाना थांग्रा लामा दङ दा माने बेयावहाय थांनो होला फरेस्टफोर थायो मानो होनबा दाख्लै जाथाय जाखांबाय लोगोफोर बेनि थाखाय थांहोला आरोना लोगोफोर ओमफ्राय सिजुसानि दैया नै लोगोफोर बेबायसा नुयो आरोना लोगोफोर दायो मोनाबिलिनि सम आरोना लोगोफोर बेबायदि नुदों ओमफ्राय ओरैजाय सिराखाना थाबाय ओइ बे हाजो नुहुरनाया ओरैजाय सिराखाना थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दालाङा बेनो बियो जानुवारियावहाय अपेन जानो हागौ लोगोफोर बेवहाय माने जानुवारिनि जेनेबा पार्टि वगैरह जायोना लोगोफोर माने पिकनिक स्पट बायदि जाना दं आरोना लोगोफोर बेवहाय मोनाबिलियावहाय गोबां मानसिफ्रा फैनानै जेनेबा पार्टि बायदि खालामफैनो हायो बेवहाय रावबो जेबो बुङा आरोना लोगोफोर बे पार्टआवहाय सिजुसा पार्ट होनना बुङो दालां लोगोफोर स' लोगोफोर सिजुसानि भिडिअखौ बेयावनो क्लस बानायनाय जासिगोन आरोना लोगोफोर स' नोंसोरो भिडिअखौ माबायदि नुखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरोना लोगोफोर सिजुसा दैमाया बेनो लोगोफोर ओमफ्राय ओरैजा समायना नाफार्टि ब्लग 3 इउटुब चेनेल फंबाय दङ बिथाङाबो भिडिअ लाबाय दङ आरोना लोगोफोर स' लोगोफोर आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट फंबायाबो बिराद भिडिअ बानायो थेवबो फंबायखौ रावबो सापर्ट खालामा आंनिफ्राय जेसेबांखिनि भिडिअ नायदों आंनि डिसक्रिपसनावहाय बिथांनि आं चेनेलखौ लिंकखौ होनो हागोन थांनानै बयबो सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना बिथांखौ खिन्थु भिडिअ बिराद बानायो बियो ओमफ्राय दा माने बारा भाइरेल जाथ'वाखै स' नोंथांमोना बिथांनि बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो क्लस बानायनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर